Gasnya karena nanti yang langsung ini waterfall. So guys, ini dah Langhin College ni staba kanti langsung piknik jalan thang naik Karbi alun siang tanai Dengau होननाय मोनसे जायगाथिं दङ बे जायगाया बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो यार एकटा नाव राखिब लागले ना नै गाइस बेयाव माबा नांगौ टिकेट लानांगौ मोनसे बेसेबां लायो कार मोनसेयाव नोंथांमोननो एन्ट्रि गेटनि फिसनि लिस्टखौ दिन्थिनाय जाबाय Dulu 12 बजे ना इदिनो फिलआप करे जाहैदे जायगाखौ जाखाय नजर आरो नङा दङ ए उनाव दङ फैगासिनो दं मोनफैबाय जोङो खान्थि लांसु वाटारफल पिकनिक स्पट दैयाबा साफा जानानै दं माथो एकदम स्रां-स्रांथार अखा जालायबाय बे सारनि मबाइलजोंसो दा खेबसे टेस्ट नायनांसिगोन वाटारप्रुफ टेस्ट माखो बे अन्थाइफोरखौ बिराद मोजां नुयो बिराद बुरजा नुखायो अमाखौ हांनो थाखाय रुदबनानै लाबाय हांग्रा सखाबो लाबोखादों नोंथांमोना नायलांबाय था जाखांलांबाय थानोसै Langhin College-a नोंथां बेबादि हांग्रा बायनानै दोननांसिगोन नामा थारमाने नोंथां बै हांग्रा मानसि नालाय टेकनिक दं संख्रिनि दै होबा अराबो गोमोरबाय बेदरावबो संख्रि नांगौ आरोना सखायाव खयला हांगार दं आरो खयला हांगारजों सावदों बिराद हिट जाखायो खयलाजों अमा हांगासिनो दं नै Diri hangang dong terlalu बेखौ लाब्रा थावजों माबाजों सेम बुनाया बिराद मोजां एबजर्ब जाबाय आरो बे सिङाव नायथारबाय होनबा
जाबायमोनलै जानायखौथ' मोनसे प्रकाश गामला से गामला गामला लया नोंसिनिखौ साबसिन जों गैया आंनो भिडिअखौथ' लानो रोङा नै बि साबसिन हांनो रोङो आरो ना नै नाय फट' मोजां नै बेबायदिसो लानांगौ बिदिला मानसिया अमा रायख' अमा बेदर नुबा माने थानो हाया सिखारबावलाय दैना संख्रि दै लानानै थादों मुलिया थैबाय नायगोन ना नाया जानायाव थैयाखै जानायाव एसे सिन नांदों नाय बाबुल बिमा थैनानै थामान मुलि दखा जानो संख्रिया अरथिखौ गेदेर होयोना मोनदावा मोनसेयानो ना जाबाय एसे हो दहाय होबाय मानसिया आलुआथ' नै Lagi ada bed dunia tuh. दाउजों आलु खारैया गिदिरथारना बेनिखायनो एसे खम मोनगोन आरो Kalau saya ada tinggal. बे अमाखौ आरो गुजियाव थुगासिनो दंखाबावो पकात आरो किमान হ'ব এইটো भाजिबावलै কৈছিল তোক भाजिनि थाखाय सब रेडि जाजोब्बाय লাই গাহৰি মাংস হ'ব লাগিছিলে না Wah, itu tuh light up. পাহৰি গ'ল না এইবিলাক লাই দিলে লাই লগত গাহৰি মাংস লাইটোৱে নজৰিবতো মোক লাইটো দে বুলি কৈছে Makan lagi boleh kebo. হ'ব না ইমান হ'ব ভালো এই চিলি পাউডার আছে फुदुं औवा दालि थुनायखौ लांनि देद्रायगोन नामा मोननो गोबाव लागोन नामा बियो Lalu jangan lagi. Robin Ini tadi ya share ada. Aru duita man থাকিব লাগিছিল ইয়াতে এটা জমিলো হয় सम सम जोंब्लावो आरो होलायदो फांखाया इमान अखान्थि अलमस्ट दा अमा हांनाया जोबफ्रामबायानो अमा हांनानै जानायखौ दा फिसा फिसा गोदादों आरो सामब्राम संख्रि बानलु लागायनो थाखाय नै दा आरो हांनानै आग्लायनाय अमा बेदरखौ माखासे हांजोबनो हाला बेखाय आरो एवबावबाय लाब्रा मोनसे दं ओंखाम Nah guys, labra biar birat buria mix labra motor beans gajor आलु आरो अलबो दङ खोमा बेलाहि एकदम बिराद मोजां इखौ मा खालामगोन लाब्रा बे एसे बिदि थागोन ना Isi tuh kulit kecil. Dali Iki laksanakan. Kalau gue sih dibeliin sih. Sigan dong. Nagiरलाय गास खांख्राइ हमनो नागिरो आरो ना बिराद खांख्राइ थायो बेयाव खांख्राइआ बेयाव दं
फै दा फै दैया बिराद स्रां स्रां गाहाय नुयो नाथाय बिराद गोथौ स्रां स्रां नुथारो एकदम नाफोरखौ नुजोबो मोनसे हमनो नागिरदों खांख्राइ लांनांगोनलै सावनानै जानांगोन नायाथ' बिराद दङ खारलाबायो हो ओरैनोसो गाहाय नुयोलै गोथौ बै माबाया गस्लाया थिखाना ला गस्लाया थिखाना ला जाजायोब्रा बिबो स' गाइस दा संनाय खावनाया जाखांबाय जों दा मेन दै बाज्रुमनाय जायगाखौ नायनो थांनो नागिरबाय फैद' थाब थाबनो थारमाने सानडेबा बिराद मानसि फैयो बेनिखायनो जों दिनै बिस्तिबाराव फैदों बिस्तिबाराव मिरामिस बुस्थु जायो नालाय माखासे पिकनिक जाग्राफ्रा खम जायो बिराद गोजौ हाजो नै बियो बाबा जों फैगासिनो दङ गाइस दै बाज्रुम नायनो फैगासिनो दङ ओं सोरबा सोरबा एकदम होबाय थांबाय लोंनानै सानसे बे नांफैखादों सैगोलै अ बिनि थांनो हायो आरोना सोरबा बै गोजौनिफ्राय दै बाज्रुमनानै फैनाय दै गबोनायखौ नायनो थांनो हायो गोजौथिं गाखोनानै थांनांगौ आरो होमबानो नुहैयो गोजौआव गाइस नै जों दा फैबाय फाइनाल जों दा मोनफैबाय दै बाज्रुमनाय जायगायाव बिदिनो कार्बि आंलंनि खान्थिलांस' होननाय दै बाज्रुमनाय वाटारफल बियो खान्थिलांस'नि गाइस नायदो नोंथां बेयाव फैनो हागोन आरो ना बिराद मोजां जायगाखा गरम दिनावथ' बिराद मोजां दा बिराद मोजां नुयो गाइस नायदो आरो ना दै बाज्रुमनायखौ नायनानै फैखांबाय आरो भात खाइखिनि आरामसे रेस्ट लम आरो ना रेस्ट लम आरामसे जाम सब दे ओंखाम जानोसै ना दे ओंखाम जानोसै बरिया माया प्रकाश की बुस्थु itu satni
मा गोथाङै जाखायो बेखौ नोङो मोननायनि खोथा गैया अला अलकबिया लेमु ओ बेखौ लेमु ओ ओमफ्राय नैबे आलु बे मिक्स सबजि मिक्स मिक्स सबजि ओमफ्राय नैबे बानलु बाथोन आरो बानलु दंबावो एकदम बेदरा सफैगासिनो दं अमा दङ दाउ दङ हांनायखौ बेसेबां जाखांखो हांनायखौ हांनायखौथ' जोङो 4.5 केजि जाबाय 5 केजि 5 केजि मानसिया हले 10 जनल' 10 जनल' जागाखि एक्चुअली आं राबन नङा नै बिसोरसो राबना बिसोरसो राबना मानसिफोरनि साइसखौ नायदोंब्रा मादि ओइ बे सासे मानो उनाव थांखो मानो उनाव थांखो गिदिर बिना माने जानो हाया लक जायो लक थिगानो दं आलुखौबो जायो दे मा बियो लकेल बियो लकेल दाउ लकेल दाउजों माबाजों आनि बियो बिराद जाबाय ভালো আছে দে আৰু কিবা না খানা দালিটো খানা দালি থাকিলে ৰবীন ছাৰ খালে দে নিৰামিষটো ভাল লাগিছে দে ঐ নিৰামিষ লাভৰাটো নিৰামিষ আৰু একো দিয়া নাই নহ'লে পিকনিকটো নিৰামিষ খালে কেনেকৈ হ'ব এনেকৈ ক'ব বেলেগ মিক্স সবজি মিক্স চব্জি जाखांबाय आरो ना नोंथांमोना दिनैनि जोंनि पिकनिक जानाय ब्लगखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो दे अब्ला एसेनोसै बाय बाय टेक केयार